लाइमोन बैसोआव हाब्बाय आं बोदोर बावलि गोसो आंनि गोसो जायो बै उदां थावनियाव बेरायग्लांनो गोसो जायो गासै समायना रमायना दावमा दावसा बिबार सिखिरिफोरखौ नायगिदिंबायनो गोसो जायो आरो फ्रि फ्रि अखायाव थानानै जोबोद मोजां मोनो लोगोसे गुसु गुसु सुदेम बारा आंनि आइलि जायलि खानायखौ बिलिरलाङो हाय बेसे सुदेम बार समायना रमायना आबिरजों बुंफबनाय जोंनि बुहुम बिखाया थारैनो दैमा दैसानि स्राय स्राय बोहैनायजों बेसे समायसिन बावो हाय बोदोर जायो गोसो आंनि निलिबिलि समा जाहाङो अब्ला सोनाबथिंजाय थाद'नानै नायो अब्ला नुनो मोनो गोजा जारें रें साना लासै दोबैलाङो अब्ला आंनि लाइमोन बैसोआ रासिन हां बोयो।